मोनसे बुस्थु देखायनो र' नोंथांमोननो नायलाय गवानि माबाया सिगांनि आगोला मागोलै सोलियोमोन आरोना रायजो जानाय पुरानाफोराव बेखौ माने होदो आरो नेरसोन हिसाबै बिसोरनियाबो माने हिस्ट'रिखौ लाखिनो थाखाय नायदो वाव हेल' लोगो हाय लोगोफोर हेल' नमस्ते खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय दिनैनि मोनसे गुदुं खौरां बहुत गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाना फैदों बिराद मिनिनो नंगौ आं गावनो दिनै माने भिडिअ'आ बुङो बिराद दुखुनि खोथा माने आङो नाव थांसिगोन आरो ना लोगोफोर गवानिफ्राय नाव थांनायदों आङो दा मासेनि थाखाय फैफिनगोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर बेग बोनजोब्बाय आङो रुमखौ साफा खालामजोब्बाय रुमा फिसामोन नालाय नै जेबो गैला बेगल'सै ओमफ्राय नै बाल्टिं मालिकआ आंनो बेखौ गालांसिगोन बेथिंबो जेबो गैला फुरा रुमा खालि जाबाय लोगोफोर रुमा खालि जाबाय द्रुबाय लोगोफोर बेगखौ दानिया खोमसि खोमसियाव होलांसै आरो ना माला गाबोनो मोनहैसिगोन आरो आयो मोनै मारसिगोन आं गाबोनो आसामाव बड'लेण्डआव आंनि जोनोमनि न'आव बिराद हेपिलै लोगोफोर न'आव थांनो मोनसिगोनखाय नायलांबाय थादो होमबालाय खोमसिबाय नुवा जादों एयारपर्टआव लागै बासजों थांसै आरो ना 20 मिनिटनि लामा दा नङाबा गारि भारा लाबा बारा फैसा थाङो नालाय ओमफ्राय ओंखायनो दा बासाव थांसै आरो ना लोगोफोर 20 थाखायावनो खारबावगोन नङाबा 500 थाखा बिदोंमोन आरो ना टेक्सिया मानो बासाव होनो बासजों थांसै ओमफ्राय गस्लायाथ' गोदान गानाखै लोगोफोर मानसिफोरा मालाय गोदान गानसै आरो ना फ्लाइटजों थांबा आं गोदान गानाखै गानबाय थानायखौनो गानदों आं गोदानखौ बेगाव दोनजोबदों आरो ना मानोना दा बेयाव एयारपर्टआव थांनानै 7 घन्टा नेनांगोन बेयाव मुरुहैनांगोन माबायाव उन्दुहैनांगोन एयारपर्टआव आरो ओंखायनो सरायखौनो गानबाय आरो सेन्डाल लाबोदों गानबाय थानायखौनो गानदों गोदान गैया जन्दाखौनो गानाखै सेन्डाल गानाखै सिम्पोल आरो ना लोगोफोर नायलांबाय था फैबाय लोगोफोर एयारपर्ट बर्धमान एसे आराम होबाय आरो ना लोगोफोर फार्स्ट टाइम बेखौ इदि लादों आङो इ माबायाव बाहाय नारा नायनो आरो ना सेलिब्रिटिनि माबाखौ बाहाय मानसिफोरनि बेबायदि नारनाय सभाखौ बाहाय खालामना नायदो आरो आंबो ब्रेक दङ बुस्थुआ ब्रेकआलाय हमबे रोङा मोनलायलायदो नारनो रोङा मोनलायलायदो लोगोफोर तामान भिर जाखायो मानसिफोराबो नारनोनो रोङा मोनलायलायदो नारनो लोगोफोर मा जादों मिथिबायना आंजों लोगोआव नै बुस्थुआ खारा जादों आरो ना खारा जानाय मा कारनाव खारा जादों नै हेन्देलाव थारमाने बे हेन्देलावनो ब्रेक दङ थारमाने नैबे ओरै नारबोला खारा आरो ओरै सिदा नारबाय थाबा खारा बेखौ नासथाबना होनानै नारबासो खारो आरो ना बियो बुस्थुआ आं रोङाखैमोन आरो ना नारबाय थादो खारथाराखै दासो नोंखौ ओरै खालामना नायबासो बुजि मोनबाय आं बुस्थुखौ मा जाना दोङो दैला ब्रेकआ बेयावनो दं आरो ना एकदमबारे नहा सिखार ओमफ्राय नैबे गुदाम मोनसे जना दङ नायथाराखै आङो खोला फोथाबनो बोरैबासो मोनबाय आं दा गावखौनो गोदान गानाखै नालाय सरि दोननो थांबाय उपाय नाय आरो ना माथो गोदान गानबाय थानो गोलोमदै माबादि दाउ गोलोमबायनो नैला बिराद गरम गवायाव थारमाने बेग चेक खालामखांबाय आरो ना इयाव मेसिन सिङाव सोनानै स्केन खालामबाय थारमाने मा दोङो मा लाबोदो लाबाखै नायबाय आरो ना इयाव स्केन खालामनानै ओमफ्राय दा इन्डिग' किधर है इन्डिग'निखौ नागिरनोसै दा लोगोफोर इन्डिग'नि नागिरदो दानिया चेकिं खालामदो wah मोनसे बुस्थु देखायनो र' नोंथांमोननो नायलाय गवानि माबाया सिगांनि आगोला मागोलै सोलियोमोन आरोना रायजो जानाय पुरानाफोराव बेखौ माने होदो आरो नेरसोन हिसाबै बिसोरनियाबो माने हिस्ट'रिखौ लाखिनो थाखाय नायदो वाव नोंफ्राय बिथिंबो दङ आरो ना फानो आरो ना फाननायफ्रा बोरै ना फानो नाय बे टख्रि लाबाय आरो ना लानानै आन्टि मुवा वाह सेक्सि बुरिया बिदा ना मागोलै ना फानो ओमफ्राय बैथिंबो मोनसे दोङो
Indigo बोरोलै Indigo nih हाबनोसो सेकेन्डसो जागोन जाया आरो नायनोसै टाइमा बहुत दों नालाय आंनिया काउन्टार खालि दोङो नै लाइयाव इयाव सोनोसै बेगखौ सिखामसै दे होमबा थाथ' लोगोफोर माने जाबाय टिकेट लाबाय उइन्ड' सिट होदो आरोना बरिया नांदो गोसोखौ गोजोननाय मोनदो फ्रियावनो उइन्ड' सिट मोनदो खिन्थु फैसा लायाखै अनलाइन नाजानो आं सिटखौ सेलेक्ट खालामनो माने चेकिं खालामनो माने थारमाने फैसा नांगौमोन ओमफ्राय खनसे केन्सेल खालामना होनायनि उनाव बार माबानाय माने जादिया आंना उइन्ड' सिटखौनो माने सेलेक्ट खालामना होदो आं खामानिखौनो मावना होदो अनलाइनाव खिन्थु आं दा नैयाव बिदोंमोन ओमफ्राय अलरेडि बे खालामना होखाबाय आरोना फैसा लायासै ओमफ्राय मोनसे घटना जाबाय आरोना लोगोफोर माने आंना बेगा माने 15 केजिल' एलाव दङ नालाय ओमफ्राय 17 किल' जादों आरोना माने 17 किल' जादों खिन्थु चार्जेस बिदोंमोन आरोना एसे ओमफ्राय मेडामखौ बाङाय मिन्थिलु मिनिना होनानै बाय लादिया आरोना प्लिज खालामनो बाय मा रेहाय खालाम होदो होननानै ओमफ्राय आङो माने मा बुंदों मिथिबायना फार्स्ट टाइम होनना बुंना लादो आरोना खिन्थु आं फार्स्ट टाइम नङा आंना नैदो 3 टाइम जागोन आरोना माबा फ्लाइटआव थांनाया 3 टाइम जागोन थगायनो फार्स्ट टाइम होननानै थगायदो आरो आं आदां रोङाखै होननानै बुंबाय आरोना स' सिकिउरिटि चेकिं खालामहैनोसै लोगोफोर थांसै सायाव गाखोनांगोन सिरि में उठ गया जाबाय चेकिं जाबाय बेग चेक खालामजोब्बाय मानि पास माबा माबि चेक खालामजोब्बाय बेलबो खुलिनो होबाव बापारे आं बेलखौ खुलिनो बागरदोंमोन ओमफ्राय बेलखौ खुलिनानै आखायाव लानायसै आरोना दाना जदो 11:40 लागै दासो 8:30 जादों हयत'लै 8:30 जादों 11:40 दोङो 12टा मेक्सिमाम उफ थेवबो आराम मोनदो आरोना मोनफैनायखाय गोसोफोरा सुखुन मोनदो सान्ति मोनदो माने मा होनो नायदो लोगोफोर मानसिफोरखौ भिर गवानिया मोनसे फेसिलिटि गैया माने सफानि माबा गैया सिस्टेमा जनायासो बेफोर गोदै आरोना गोरा बेंगालर दिल्लीफोरनो माने सफानि दङ आरोना सफा जनायफोरा बरिया सफानि दङ ओंखायनो मोजां जायो गवानियानि बे एयारपर्टआ फिसाना ओमफ्राय दा गोदान मोनसे मपा होननाय मोनसे खुलिदों बेयावसो एकदम गोदोर आरोना लोगोफोर नायदो मानसिफोरखौ भिर नायदो बेफोरावथ' बायना जानो हामुआनो जे एकदम नै बेफोरो कर'रपति लाखपतिनि थाखायसो रेस्टुरेन्टआ जों आं बायदिनि थाखाय नङा बेफोरो नै बेफोरखौ जानो हानो इयाव बायनानै बा नायदो रेस्टुरेन्टआ बेफोराव जानो हाया लोगोफोर बायनानै बिराद दाम आं बायदि मानसि हाया आरो बेलेगा हागोन नोंथांमोना फैसा गोनांफोरा हानो बानाय खिन्थु आं हाया दै आं हानाय नङा जानो आं बेफोराव हानाय नङा जानो जोंना दामफोरा लोगोफोर नै दामफोरखौ नाय स्टार्टिंआ नैसिनि आरो बेफोरखौ नाय 515 बाबा बिदि नाय आरो 619 जे दुनियानि दाम आं बायदि हायालै नमस्कार हाया लोगोफोर बेफोराव बायना जानो आं बायदि हाया मिथिबायना जोंफोर जाबाय फास्ट फुडआव थाग्रा मानसिफोरना बहा मोन हानो आरो हारसिं बिन्दास गिदिंगासिनो आरो दा नै एयारपर्टआव गेमस्रि मेडाम मोननि माबाया सबफोरा बेफोराव आरोना जोंफोर बायदिनि थाखाय नङा गेमस्रि मोन बायदिनि थाखायसो बेफोर सबा नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो दं माने आखाइ सुनानै गिसिखौ ओरै फोराननाय आरोना बियो आखाइ फोराननाय दै रुमाल गैयाबा नोंथांमोना जेबो गैयाबा माने बेखौ ओरै होनानै होबानो अट'मेटिक सेन्सारनि आरो बेयो सेन्सारनि आखाइखौ ओरै लांबानो बारा ओंखारगोन गुदुं हावा गयो आरोना बेनिफ्राय गुदुं हावा माने आखाइ फोराननाय आरोना इयो लोगोफोर ओमफ्राय मा नुहुरो नायनि र' लोगोफोर चार्ज होना लानि मबाइलखौ बाङाय चार्जजों प्रब्लेम मोनदों नैला चार्जार खोथियावनि र' बेगाबो बिराद गोदो
मायाव सोना लाखो चार्जारखौबा दाबा वाव तामान बुस्थु दङलै बेगाव न'आव थांबाय थादों आं खिन्थु लोगोफोरनि सिगाङाव न'फ्राव माने न'आवल' खिथादों आरो ना भागिनमोननोबो थांनो थांलियासो होनना बुंबावदों आरो आं दानि ना थांलियासो होनबावदों आं दुर्गा फुजासो थांगोन नै बिथा गाबोन मोनहैसिगोन हाबनोसै लोगोफोर लाइन नांबायानो सुरु जाहांबाय रेडि जाबाय बिसोरबो जोंखौ सख'नो थाखाय 11टायाव सख'नगोन आरो 8 मिनिट दंबावो आरो रेडि जाबायना आरो माने बै नै गेटआ मानसिफोरा फैहांबायनो आरोना लोगोफोर सोबाय आरोना मा मोनसे खोथाया जाबाय मोनसे जाबाय माने आङो फार्स्टआवनो दंमोन आरो नैयाव ओमफ्राय फार्स्टआव मा जाखो दा थानानै मा जादों फार्स्टआव थानानै ओमफ्राय आं दा होना हरजाफिनबाय आरो माने मानो होना हरजाखो टिकेटाव थारमाने जुन 1 जुन 2 दङ आं आरो खनसेयावनो माने मोननैबो लाइनथिं सोगोन नंदोंमोन आरो ना गेट 1 गेट 2 लिरनाय दं नालाय स' आङो जुन 2खौ थारमाने गेट 1 सानदोंमोन आरो ओमफ्राय दा जुन 1निखौ सोबाय थादों आरो ना लोगोफोर दा फार्स्टआव माने जुन 1निखौ सोग्रोदो आरो ना दा आंनिया जुन 1नि उनाव जुन 2 जासिगोन आरो नैबे गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना माने बिथांमोना बुङो आरो ना मा माबाखौ जुनखौ सोगोन जुन 1नि सोबाय थादों आरो दा ना दा जुन 2नि सोसिगोन आरो नालाय लोगोफोर जाबाय लोगोफोर दा फैलायबाय चेक खालामबाय स्केन खालामबाय आरो ना टिकेटखौ 2 नम्बरबो जानानै टिकेटफोराबो स्केन खालामनानै माने इसोरनो रेकर्डआव मोनहैबाय आरो जेनेबा आं फैबाय होननानै जुदि स्केन खालामनो मोनाखै माने इसोरनाव रेकर्डआ थायो आरो ना फैयाखै होननानै ओमफ्राय दायो लास्ट टाइमाव लागै नागिरबाय थागोन जुदि सोरबाफोर थालांदोंबा फैयाखैबा गाख्रबबाय थागोन आरो ना माइकआव आमुक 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 होननानै लास्ट टाइम खोन्थाम बेसामा गाबज्रियो आरो ना फैथाराबाथाय लास्ट टाइमाव बिदि दा नै थांसै बासजों लांगोन ना डाइरेक्ट फ्लाइटआवसो सोखागोन मिन्थिया आरो डाइरेक्ट फ्लाइटआव सोखागोन नायनि गाहायाव होमबालाय लोगो मोनसिगोन फ्लाइटआव ना लोगोफोर लाइन नांदो लोगोफोर नै हाबनो दरजायाव खर'खौसो बोरैबा मोनदों दखुनलै बा नै भिर जुन 2 जुन 1 मिक्सिं जाफैजोब्बाय बेयाव खनसे चेक खालामबावगोन आरो चेक खालामनानै ओरै हाबनानै नै फ्लाइटआ बेयावनो गाखोनोसै आरो ना डाइरेक्ट बैथिं गोलाव फैना ओरै दाना मेन दरजायाव लाइन जाफैबाय फ्लाइटनि लाइन हाब्बाय आरो ना बेनो आरो दरजाया मेन दरजा बेखौ चेक खालामबाय थादो इयाव हाब्बाय सुरु जाबाय लोगोफोर नायदो A18 आना A18 window ABC मोनबाय आंना इ खाथियावनो बेखिनियावनो 18 window ABC 16 17 18 नै लांनायाथ' उन्दुफोर मोनबाय आयै जबाय लोगोफोर जबाय गोबाव समनि उनाव बोसोरनैनि उनाव जलायबाय 2020आव जदोंमोन बेखौ खोबनोबो हायो आरो नायाबा नोंसोर मोना होमबालाय थांसै गाबोननो लोगो मोनलायसिगोन
12 नि उनाव बेंगालराव लोगो मोनसिगोन लोगोमोन थाबाय थादो बाय बाय